Ganda sora panchayat ni Bising khobjak Nabada kamio tongui tongnai saya satipra tai bini buma umar chakrajak bai khorok ni tongui tongmani koktama rigi saimanka 15 March salmariwa borokni nok kjam gobai kisik sebaye ketal khe tangi rejang nai tongmani phiaba mungsa sinimung document kri engma bai haste hapangni bwkhakte mungsa phano sep sap manliya hani bagai lPFT bodolni bwkhakte nangkukmani document nok swnam rejangnai hini saleka lPFT bodolni borok Bureau Report Notice Tripura बेलायनो हामबाय दिनै 20 तारिख मार्च 2025 दिनै बिसिबारनि साल बेलायनो खाबो सांगो मा हिंखाय चिनि तिप्रासा हिंजांनाय चिनि बरक बिग्रा खांग्रा अ बिसिंबो चिनि गंडा तुइसा पंचायत हिनि खबजागो कायसा नबदा पारा तमानि कचाम प्राय 150 থেকে 200 বছর पारा अ जागाव चिनि चायासा बुमुं चायासा तिप्रायबुं बिनि बुमा नक तंथाय नकरै इनके आनी प्रेसिडेंट सेक्रेटारि ब्रै बदल बफाये दीर्घ 5 दिन 4 থেকে 5 दिन इ नक नताबुक जे नंनाय आनी उक्लो जे नक तंनाय बनो तांगि रिखा एवं तिनि 20 तारिख जों बरकनो नक तांमानि साथे साथे बरकनि जे किसु माइरं 25 केजि किसु नेने जामुं नमुं नेने मै थाइ दाल थक अबहायके जों जा चकमानि जों रां खांलायपानो जों ताबो बनो बनो याफार पाइका कारण जे चुगिया बरक अबस एकदम साका सान थांगा एंगाय खा खामा सिनचा जोंनि बरक अबहाय सारा त्रिपुरानो कम बेस दंलाय दङ किन्तु ताखाना सिजायाखौ कारण जों जेहेतु जोंनि अर्गानाइजेसन बुमुं lPFT बा तिप्रासा नि बागै जों सामुख्लाय मानिबा अबनि बागै सबो दल बल जों नायागै बो कालार बो पार्टी जों नायागै एजे जोंनि तिप्रासा बुकुमब्रा हिने जों खाखामै जों जेखाने खबर मान जों जागाव थाङै ब्रह्म चुबासुरनानै जों आप्रान चेष्टा खालाय अबनि बागै आं खोनागाताबो ब्रह्मनि डकुमेन्टबो शर्टेज दीर्घ बছর दीर्घ तंगै अरनि नागरिक अंगै अरनि भारतनि सिटिजेन अंगै ता पन्द ब्रह्मनि सঠিক जब कार्ड बा नेनि रेशन कार्ड आधार कार्ड अबहाय खालायजिया अबनो जों चेष्टा खालायनाय ताबो नखौक्त जों अलरेडी ताइनिखा इनके ब्रह्मनि डकुमेन्ट ताबो शर्टेज दं माने अबनो जों चेष्टा खालायनाय बाहायके ब्रह्मनि कागजनो जों उपयुक्त ब्र सरकारनि साहाय्य ताय्य बा बाता साता इत्यादि मानानि बागै जों अबनो चेष्टा खालायनाय अबनो बागै हामबाय लुकुरं थैंक यू जों ताबो गंडसरा बिसि नबदा पारागाव चिनि ताखुक जाया सात्रिपुरा एवं बिनिमा गोदोमा सालब्रमो इ जागावनो बिनि न एकदम माने तंनानै अवस्था एकदम काहिल गुंजा न एकदम बायख्रुइ पेजा अबनो जों 4-5 दिन दरेयै तिनि बाय प्राय 5 दिन 14 तारिखनि रमनि 14 तारिखनि तो 14 तारिख तिनि 20 तारिख बा 14 तारिखनि सिमि रमलाय मानि ओंखाय ओइ जागागो तिनि जे गंडसरा अंचल कमिटिनि चिनि पार्टीनि प्रेसिडेंट बरंगनां मणि कुमार नां पाइफ्लाया हामबाय मायाफार ब पयलानि सिमि पाइथाक पर्यन्त इ जागा बनो सुबासु खायतानियो बिनि बर अबदान दङ एवं तिनि IWFT प्रेसिडेंट बो फाइजाक जोंबो आंनि जेबो सालनै सालथाम धरे इ जागा जों लागातर जोंबो सुबासु खायपेजाक ओंखाय इ एलाकानि चिनि नबदापारा जारा जोंनि प्राइमारि लेभेलनि जारा चिनि पार्टीनि लिडार्स एवं जारा चिनि कर्मी दंनाय बावबो बाहायकेनो सुबासु खायलायै चिनि नु कमप्लिट दङै जों तिनि बन न बार फायगा ओंखाय बिनि साथे साथे बनो बनि जामुंबो किसा जों तैयारि फायजाक बुसकानि दिनबो जों अबाहायकेनो चिनि जेहेतु BC चेयरमैन बबो ताव फायजाक ओंखाय बिनि जे डकुमेन्ट रक तावबो जों कुनो खायनानि मतो मायाखौ जेहेतु जोंबो बेसि दिन जों याखौ जे खोनामानि जों खबर खोनामानि जे बिनि अबाहाय सुगिया बिनि कागज पत्र करहिनो जों तावबो 7-10 दिन उनरखौ जों खोनामानि ओंखाय आशा खायो जों बुसकानि दिनो जोंनि जेहेतु BC चेयरमैन दंमोनबा बिनि प्रशासननि माध्यमिकयै ब बुसुजरातै जतनि सुबाय बन डकुमेन्टनो जों कमप्लिट खायर मानो अबनो सरकार माने बिसियो जों जत बनो सहयोगिता खायलायनाय ताय आं दानलाय सानानि ओंखाय जेहेतु जोंनि BC चेयरमैन साहेब दङ बनो बनि जे कागज पत्रनि मतयै बगिसा सानानै उंत बनि कुनो डकुमेन्ट करि ताव पर्यन्त बनि ना जब कार्ड दं ना रेशन कार्ड दं आधार पर्यन्त करि बनि अबहाय अवस्था उइ दं अबन बगे आं जरा किसा आपनाय सिनि BC चेयरमैन साहेब न ब किसा बनो तमा बुसुजरातै सहयोगिता खायमानो बनो सानानै